Mami. Batu Kerai Resort बेरायफैनो मोनबाय मा? चावमिन जानोसै कफि लोंसै Batu Kerai Resort गोदान बेरायफैदों फेमिलिजों मोसाबाय मा बैयाव मोसाहैगोन दा चावमिन जानोसै मा चावमिन सोर सिंगार फैगोन सिंगारा थ' सिंगार दस्रानि इनभाइटेसन गैथ'आ सार बर' सिंगार लकेल बर' सिंगाराव दं शिबराज ओमफ्राय महादेब दङ दिनै सोर फैगोन बिसोरनो दिनै शिबराज महादेब ओमफ्राय सासे मा होनोमोनथाय बे सारना ओमफ्राय डिजेथ' दंखायो औ डिजे सार्भिस खालामनांगोनसै हा सार खालामनांगोन जों खालामना लानोसै कफिखौ दा लाबोदो कफिखौ आं लाबोदो दे मा जानो समाय प्लेनाय गुफुरै गावगाङै नों मैदान फबनाय खालामबाय बयखौबो नों खर'गला जाहोबाय आंखौबो नों खलथा गला आफ्रिकानि डेन्स मारिलायला मेथाइ रोजाबगिरि बिथां महादेब ब्रह्म आरो बिथां रोजाबखांनायनि उनाव जोंहा मोसाफैगोन मिस फुजा बसुमतारी आरो बेनि लोगो सीता
Mana थांसै खुलुमनायखौ बयबो आलासिनिसिम बावहरग्रोबाय दा आङो जागायलांसिगोन आं दोंनैल' खनगोन देखो तुझे सपनों में तू माने ना माने जैसा जामा तिमी बुल्यौ गले झमा झमा मनको रहरा कन्सीलाई घुमाउने काठमाडौँ सहारा सुनो ना सुनो ना सुन लो ना Everybody! Resort godan Batu Kirai na Ini dah stop itu mah Chalo beep.